Hello guys, bे समाव आङो दा बनरगाव दुलाराय बाथौ गुदि आफादनि प्रग्रामाव दंफैयो। दा बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो थांगासिनो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। माने खेराइयाव थारमाने बर'फ्रा बाथौसालिनिफ्राय लोखि थिखोनाय, बे लोखि थिखोनाया बर'नि बाथौसालियाव बोरै बोरै लोखिखौ थिखोयो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो।
네.